प्रेक्टिसाव गैथ'वामोन नालाय बैसागु गैयैखाय बायसान्सआव मिस्टेक जायोब्ला निमाहा होनांगोन दे रायजोफोर दे जागोन दा जागोन दा आं फैलाना Halo, अन्नानै गुरैयै खावलायनाय सेंग्राफ्रा एसे ओरैजाय थां सिख्लाफ्रा ओरै एसे फै अन्नानै प्लिज अन्नानै सेंग्राफ्रा ओरैजाय थां सिख्लाफ्रा ओरैजाय फै अन्नानै सिन्था खालामनाङा रायजोफोर आं दा लास्टआव लागायगोन दिलेले दिलेले आयो आयो दिलेले र' दा निपु बिथांमोनजों मोसागोन आगौमानि मोसा अन्नानै गुरैयै खावलायनाय सेंग्राफ्रा हरै थां अन्नानै बे बेरेंसिनि बारनो नाङा दै प्लिज गुरैयै खावलायनाय सेंग्राफ्रा हरैजाय थां सिख्लाफ्रा ओरैजाय फै kasih orang-orang deh dah Bwisagu Bwtwrni maibra loंनानै मोसाथारनो सिलायजोंलाय जोब्रा जोब्रा हागोन लाबोदोलाय हागोन Bwisagu Bwtwrni maibra लोंनानै मोसाथारनो सिलायजोंलाय जोब्रा जोब्रा उथांलाय फाथांलाय रंजालाय मोसानायजोंलाय जालाय हगार हरनोसैलाय देग्लायनि बैसागु बोथोरखौलाय देग्लायनि बैसागु बोथोरखौलाय थांबायदि नोंखौ आं दिनै लोगो मोनबाय नोंखौ नुनानै गोसोआ गलिखांबाय दाउखौ खौवौ गाबफैलायबाय खोथा बाथ्रासो रायज्लायनायजों गोसो जाबाय सिमाखौ थांबायदि नोंखौ आं दिनै लोगो मोनबाय नोंखौ नुनानै गोसोआ गलिखांबाय दाउखौ खौवौ गाबफैलायबाय खोथा बाथ्रासो रायज्लायनायजों गोसो जाबाय गोसोआ रायज्लायो आंनि नोंजों खुगाया थाबथायो मोखाङाव नोंजों गोसोआ रायज्लायो आंनि नोंजों खुगाया थाबथायो मोखाङाव नोंजों बैसागो दामबाय हनै खाम जथा आगैया लानानै फैबाय हनै माइब्रानि माथा आदामोनहा दामबाय हनै खाम जथा आगैया लानानै फैबाय हनै माइब्रानि माथा रायज्लायनोसै फै सानैजों गोसोनि खोथा लाखुमाया लासेनो जोंनि गोरबोनि खोथा रायज्लायनोसै फै सानैजों गोसोनि खोथा लाखुमाया लासेनो जोंनि गोरबोनि खोथा लाबोदोलाय हागोन बैसागु बोथोरनि माइब्रा लोंनानै मोसाथारनो सिनायजोंलाय जोब्रा जोब्रा
बैसागु बोथोरनि माइब्रा लोंनानै गोसोखांनो सिनायजोंलाय जोब्रा उलथांलाय फालथांलाय रंजालाय मोसालाय लोंलाय जालाय हगार हरनोसैलाय देग्लायनि बैसागु बोथोरखौलाय देग्लायनि बैसागु बोथोरखौलाय थेंक इउ दे रायजोफोर गोरोन्थि जाबायब्ला निमाहा होनांसिगोन खिन्थु दे जों लोगो मोनबाय थाखागोन मिथिबाय लोगो मोनलायबाय थाखागोन जोङो ना होमबा दे होमबा गासिबो गुड नाइट